So hello lookupwr, good morning to you all lookupwr. So nonton taka moनसे गोदान भिडिअ लाना फैबाय lookupwr. So first of all good morning to you all lookupwr. बयनिसिमबो बयबो मोजाङैनो दं होननानै आसा खालामनाय थाबाय. So lookupwr आं दिनै नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लाबोदों. बे भिडिअआनो जाहैबाय माने जोबोर इम्पोर्टेन्ट आरो जोंनि बर' हारियाव खनसेल' नङा खननैल' नङा बार जाफ्लेबाय थानाय बियो. जे लोगोफोर आं दिनै बेखौनो बुंनो सानदों जे जोंनि बर' हारियाव मानो बेफोरबायदि माने जोंनि बर' हिन्जावफ्रा खारनाय मानाय गोमानाय बेफोरबायदि मानो जाबाय थायो आरो बेलेग हारिफोरजों मानो बेफोरबायदि खारबाय थायो ना. थ' आं दिनै बेखौनो बुंगोन जाहैबाय माने बेंटल गेटनि जे बेंटल गेटआव मोनसे दख'ना फानग्रा सासे बाजै दं आरोना जे रश्मि होननाय सासे बिमा आरोना सासे गथ'नि बिमा. थ' बे गथ'नि बिमाया दायो गोमानानै दं आरो बे गथ'आबो लोगोसे गोमाफानानै दं आरोना. दायो मिथिया आरोना माने बे गथ'खौ लांफादों ना मादों आरो बिसोर सानैखौ सोरबा किडनेप खालामदों ना मादों थ' मिथिया आरोना ना सोरबा हौवाजों खारदों थ' जेबो फाथा गैया आरोना. थ' लोगोफोर नोंथांमोना बबेबा नुयोब्ला माने खोन्थाबानो जाबाय आरोना जे जायनो हमनानै होनो हायो बा जायनो नुयो बा हमनानै दोननो हायो हमनानै हरनो हायो गथायनो हायो बिथांमोननि हौवानि आखायाव फिसायनि आखायाव जे बेनो माने 50,000 फैसा मोनगोन आरोना केस. थ' लोगोफोर नोंथांमोना 50,000 केस लानो गोसो दंबा नागिरदो. थ' बेनो आरोना नोंथांमोननिसिम माने खावलायहरनाय जाबाय आरोना. थ' लोगोफोर आं दिनै बेखौनो बुंनो सानदों जे जोंनि बर' हारियाव मानो बेफोरबायदि माने खारलु खारला बेफोरबायदि जाफ्लेबाय थायो नङा बेबो बेलेग हारिजोंसोबाव आरो गावनि हारिजोंबो खारो मालाय हारिजोंबो खारो नै बेफोरबायदि आरोना बांगाल हारसा बेफोरबायदि. थ' लोगोफोर जोबोर लासिंसिं आरो जोबोर रागा जोंथाव दुखुनांथाव. थ' आं दिनै मा होननो ना जास्ट नोंथांमोननिसिम माने खावलायहरनाय जादों आरोना माने जोंनि बर' हारियाव बिदि दाजाथों होननानै. थ' जे आरो जेनेबा खारमारदोंबाबो जे हमनानै मोनफिनो जे नोंथांमोननो आं खावलायहरनाय जाबाय आरोना. बे निउसआ दाखालिनिनो माने गैयाबाबो सानब्रै सानबा सप्तासेसो जाबाय आरोना. थ' थेवबो लोगोफोर नोंथांमोना नुयोबा हमनानै दोनबानो जाबाय आरो खोन्थाहरबानो जाबाय आरोना कमेन्टनि गेजेरजों जे मोनोबा आरो नोंथांमोना 50,000 मोननो हागोन आरोना केस थाखा मोननो हागोन नोंथांमोना. थ' बेनो आरोना. थ' लोगोफोर नोंथांमोना बबेबा गुवाहाटिफ्राव जे क'क्राझार बङाइगाव चिरां उदालगुरि बाक्सा जेरावखिया नुवा जे स्टेटनि बाहेरायाव जे बेंगलरानो जा मुम्बाइआनो जा थ' महाराष्ट्रआनो जा जेरावखि आरोना केरेलायानो जा जेरावखिया नुयो माने नोंथांमोना हमनानै हरनो हायोबानो 50,000 केस मोनगोन आरोना. थ' लोगोफोर आं दिनै बेखौनो बुंनो सानदोंमोन जे नोंथांमोना भिडिअखौ मोजां नुबा लाइक शेयार साबस्क्राइब खालाम आरो नोंथांमोना मा सानदों बे भिडिअनि बागै जे कमेन्ट खालामहर. थ' थेंक इउ स' माच लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन. बाय बाय.